Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय आरो आंनि अननायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा जोबजासिम नायलांबाय थादो बयबो भिडिअखौ। दा जोङो थांगासिनो दङ, सानजौफु जाथारबायानो, ओंखाम उखैथारबाय बियो आइया। दा थांगासिनो दङ जोङो, मुनुबो फैफादों नै। सान्दुं गोसाखाय न'आव गारबोनो नागिरदोंमोन आङो, थाथारा, ओमफ्राय एकदम गाबनानै फैथारबाय आरोना। नै ओंख्रिखौ इयावसो लाबोदों आङो। ओमफ्राय नै ओंखामखौ माबायदि खालामना लाबोदों आङो, गोलैजानो गिनानै टिफिनाव। মই পিঠাৰ লগত চাহ খাব খুজিছোঁ, খাবি নেকি? মই খাম, নাখা তুমি? নাখাই পৰে খুৰী, মই খাম দে, মই খাম, ই ओंखाम। फ्रिजनि दैखौ मानो मोनसे होआमोन? नै इयो न'नि फिल्टारनि दैमोन। मा इखौ खुलिनाय ओंख्रिखौ? হ'ব दे। ओंखाम जानोसै आइया। माबा मुलाजों ना गोथावथार जादों, जों जाखांनानैसो लाबोबाय। हा सानालागै खुरि হ'ব दे तुवे। मनाखौलाय मानियाव दोनदो? नै इस्रानि मादै मोनानि हटेलावनो जाफैबाय आइया। थान्दा थान्दानो लांदां ना। ओंख्रि बानलु, मुलाजों ना, मुला गोरलै। गोथाव। मुलाजों बिराद मिठा। मिठासै मुलाखौ। नांगौबा लाना लोङो नालाय, आं लांखा लोङो नालाय। जारलासो। ओंखाम जाबोखाबायमोन, दावबो लोंबाय, लाल सासो नालाय। नालेंखरनि लावदुम फिथा गरमाव गुदुं गुदुं फुदुंबाय ओमफ्राय। फ्रिजनि दैखौ जोंहा लोंजोब्बाय खोमा, मानो दोनाखै? न'आव थांनांसिगोन, जाखांबाय। ओइ मनायालाय माबा सोना लाबोनाया, टिफिन सोना लाबोनाया, टिफिन ससपेन सोदो। मुनु मिथाया मुनु ini मा नोंनियालाय खबरालाय? दंखलाव दै गेलेनायल' नामा नोंनिया? ओरै फै, मोसौनो दै लाबो। मानसियानो थानो हायाखै गरमाव, आरो मोसौआ दै गाङाखै थागोन बियो। मोनफैबाय जोङो लोगोफोर दासो न'आव, आइनो ओंखाम होनानै मोनफैबाय आरोना। मोसौनो दै दौनो नागिरदों, सान्दुं गोसाथार। मुनु दंखलाव गेलेनाङा, खारबो। गांसो एसे होफैबावनांगौमोन। गरमथार, इयावनो जनांगोन, सियार लाबनि र'। सेल्फिजों बोरैबा नुयोहाय एसे। सान्दुङा बाब्बावै। ओमफ्राय लोगोफोर, आङो सिगांनि ब्लगफोरावबोथ' खोन्थाबाय थाखायोमोन ना नोंथांमोननो, जे जोंहा फिसा फिसौ बिजनेस मावो होननानै, आइजों बाबाजों। ओमफ्राय दा बेनो आरो, ओंखाम हैनो थांदोंमोन जोङो दखानाव, होनानै फैबाय। दाउआ माबायदि गाखोदो पुलि, बा बोरैबा गाखोखायो आराम जना थानाय नुनायखाय। ओमफ्राय दा जि गरम, थोरसिबो सुलाङाखैमोन आं, थोरसि खुरै सुग्रोजोबनोसै ना। अबेयाव गाखोनो नागिरबाय दं, नुदों इनो स्कुटियाव। बिब'खौ फैनाय नुहुरनानै एकदमबारे आबौ फैबाय होननानै। गोलैगोन इसोर, गोलैगोन। फैस्लाबनाय खोनानो मोना गारिखौ, बब जोंहानि न'निखौ गारिखौ सिनाय मोनथारो इयो गंनैखौबो। नों फैबा नोंखौ फैदो होनना मिथिखायो, आरो बाबाखौ फैबा मिथिखायो फैबाय होननानै, खारलांखायो लामाथिंजा। बोरैबा गोलैबा, ओंखार मुनु, नाम परि जाबि।
কি কৰা দুষ্ট হৈছা কইনা খানাংसिगोन আজি গৰমथार बिराद गोरों मासे गरम थान्दा बरफ फैदोंमोन लाखिनाबो होथारा लायनो ना दे गरमाव गरमाव गरमावथ' जायो थान्दा बरफखौ ना थान्दायाव जायो होमबा थान्दा बरफखौ गगा मोनो ना पड़ी गेल गाथ'बा लागबो दे मनु गाथों जाबाय नोंनि खामानिया ओंखारदो नोङो नाम कापुर बिदि जाबो